लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि Ssfamily YouTube चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय आं भिडिअ लाबोया एसे गोबाव मानि इदि संनाय खावनाय ब्लग बायदिसिना बिदि भिडिअ लाबोया एसे सानथाम सानब्रै जाबायमोन आरो ओमफ्राय आंखौ माखासे फंबाय बिनानावमोन थांगासिनो आब' मा जाखो माने भिडिअ लाबोआखै मा जाखो होननानै ओमफ्राय आंहा एसे प्रब्लेम जादोंमोन प्रब्लेम माने आंहा प्रब्लेमानो होननांगोन आं एसे प्रब्लेम जादोंमोन आंहा भिडिअ लाबोनो हायैया ओमफ्राय बिदिनो बांद्राय गोसोफ्राबो मोजां नङामोन जेला मोनसे खामानिखौ मावनो नागिरो अब्ला नोंनि गोसोआ बिराद मोजां जानांगोन नोंनि गोसोआ हेपि जागोन अब्लासो नों खामानिफोरखौ साक्सेसफुल खालामनो हागोन आरो मोजां मावनो गोसो जागोन आरोना ओमफ्राय बांद्राय एसे माबा जादोंमोन आंहा ओमफ्राय आं सानबाय दिनैनिफ्राय रेगुलारलि भिडिअखौ लाबोफिनसिगोन आंनाव सासे फंबाया गोबावानो जाबाय दे सानब्रै सानबानि सिगाङानो कुइसन सोंदोंमोन आब' नों सोरखौ बांसिन मोजां मोनो दा सिगां सिख्लानिखौ सोंलायाखैमोन होमबाबो आं सिख्लानिफ्रायनो खोन्थागोन दा आरो हाबा जाखांनायनि उनाव नों सोरखौ बांसिन मोजां मोनो बिदि आरो ओमफ्राय आङो नोंथांमोननो खोन्थालांसै बे फंबायनि एन्सारखौ होलांनोसै आगै माबामोन नामा बिरखां बि बसुमतारीमोन बिरखां बि बसुमतारीमोन बिथांनाबो चेनेल दं नामा दे आं चेक खालामाखै र' दाहाय चेक खालामगोन आङो ओमफ्राय आं दिनैहाय भिडिअखौ जागायगोन सिबुं फाजाजों आरो सिबुं फाजा एवनानै आरोना नोंथांमोनहा सिनायोना सिबुंखौ र' बेखायनो नै सिबुं मैगङा माबायाव थायो माइबारियाव थायो दैलाङाव मोनो ओमफ्राय आं सानोमोन आं आइनाव सोंदोंमोन आरोना मुलि होनाय ना माने बेबा होननानै ओमफ्राय आइया होनबाय बायनानै लाबोनायथ' ओमफ्राय अरजाला दे अखा हाबाय थानायखाय इदि होनबाय आरो खायफा गोखा जायो बिराद गोखा जायो ओमफ्राय खायफा गोदै आरो ओमफ्राय गोदै सिबुंखौनो मोनजाफेराखै आं जोंनाव नाय लोगोफोर सिबुङा होसननाय आं माबानायखौ खेबला जासिनो होखांनानै खेबनाय जाबाय आरो ओमफ्राय आं दा बेयाव होगोन संख्रि माने बुरजाबो होजाया रेबोना बुस्थुआ ओमफ्राय आंथ' भाजायाव हालदै होनाय हुदा गैया होआनो आं भाजायाव हालदै फन रायलायगासिनो ओमफ्राय बोरायखौ सिबुं भाजा सोर गोथाव मोनो खोन्थाहरदे आंनो ओमफ्राय आंना भाजाया बिराद मोजाङै रबबायना रेब्बाय होनो ना रेब्बाय माबा होफाबा मोजां जायो जोगोनार बिजौफोर ओमफ्राय बिदिनो लाव बिजौ जोगोनार बिजौ माबा माबि बिदिनो होफाबा मोजां जायो आरो ओमफ्राय गैया नालाय होआसै गाव गोजा जाबाय आं गोखाबाबो गोथाव मोनो मैगंखौ बेखौ जानांगौ आरोना जोंहा दिनै ओमफ्राय ओंख्रि गैया बेल' सिबुं भाजाल' ओमफ्राय दहाय साननि माबामोन जोंहा दहाय सानावहाय थाइबेंजों नाजोंमोन बेनो एसे दं आरो ओमफ्राय दा बे सिबुं भाजाल' बेनो जोंनावनो मोनसिगोन दा नै लोगोफोर फाइनालि आंना सिबुं भाजाया मोनबाय आं दसे उनावनो खोन्थासिगोन आगै नोंनि कुइसननि एन्सारखौ नायलांबाय थादो स' लोगोफोर आं दा कुइसननि एन्सारखौ होनोसै कुइसना जाहैबाय ओरैबायदिमोन आब' नों सोरखौ बांसिन मोजां मोनो दा आरोना ओमफ्राय आं बुंग्रोनोसै आं सिगाङाव हाबा जायै समाव आं आंनि मामि बाबाखौनो सबसे बयनिख्रुइबो बांसिन मोजां मोनोमोन जाहोना जाहैबाय आंखौ उन्दैनिफ्रायनो खांदों बादों फोरोंदों फेदेरदों आरो आंनि जायखिजाया खामानियावनो सापर्ट होयोमोन गाज्रि खामानिखौथ' बहा सापर्ट होनो गाज्रि खामानि मावबा एसे एनै बिदिनो मावनाङा माया बेफोरबायदि ओमफ्राय मोजां खामानियाव आंना मामि बाबामोनहा बिराद सापर्टिभमोन जायनि जाहोनाव आं मोजाङै देरबोदों लावबोदों बुहुमखौ नुदों बेबायदि संसार जानो मोनदों आंनि मामि बाबामोन दाबो आंनि जोनोमगिरि मामि बाबायानो आंनि
माबा आरोना आं बांसिन मोजां मोनो ओमफ्राय आं दा हाबा जाखांनायनि उनाव बुंनोसै आं दा हाबा जाखांनायनि उनाव आं आंनि हासबेन्डखौनो बांसिन मोजां मोनो कि मानि थाखाय होनबा आं दा हाबा जाखांनायनि उनाव आंनि हासबेन्डआनो आंखौ जाहोगासिनो लोंहोगासिनो बेबायदि अबस्थायाव दङ आरोना ओमफ्राय आंनि खुसिनि थाखाय ओमफ्राय बिदिनो आं जेखि खामानि मावा मानो गासिबखौबो सापर्ट होजोबो आंनि हासबेन्डआ बिराद सापर्टिभ आंनि थाखाय ओमफ्राय आं आंनि हासबेन्डखौ जेब्लायबो मान होयो सनमान होयो अनो आरो आं आंनि हासबेन्डखौ बांसिन मोजां मोनो दा बेनो आरो आसा खालामो इयुनावबो आङो बेबायदिनो आंनि हासबेन्डनिफ्राय बिदिनो सापर्ट मोनबाय थागोन अननाय मोनबाय थागोन आरो आं आंनि हासबेन्डखौनो थैजासिम मोजां मोनलांबाय थागोन बेनो आरो ओमफ्राय बेनोमोन आगै नोंथांनि कुइसन आंनि एन्सारा ओमफ्राय मिन्थिखागोन बयबो गाव गावनि जिउनि मोदायानो बयनिख्रुइबो साबसिनखा हाबा जाखांनायनि उनाव आरो स्कुल टाइमावथ' गावनि बिमा बिफा बेनो आरो हाजार दस्राया अनथों होनब्लाबो गावनि जिउनि मोदायनो एसेबाबो आलादा जायो डिफारेन्स जायो आरो गावनिया गावनिखाना ओमफ्राय बेनोमोन ओमफ्राय मोनसे कुइसनखौबो आङो पिकआप खालामफानो सानदोंमोन बे कुइसना जाहैबाय आब' नोङो मोखाङाव मा क्रिम इउज खालामो नों मा साबोनजों दुगैयो मा पाउडार फुनो बिदिमोन आरोना ओमफ्राय नोंथांमोनहा आंखौ फोथायगोन ना फोथाया आङो सैथोखौनो बुंगोन आं साबोनखौ आं सिगाङावथ' आं बांसिन निरमा साबोन बे गोथाङा 10 थाखानि आं बेजोंनो दुगैयोमोन माने आंनिया बेबायदि माबा गैला आरोखि आं बेखौल' फुयो बेखौल' दुगैयो बिदि नङा आरो आंनिया बेजोंल' दुगैयो बिदि गैया आरो ओमफ्रायहाय आङो दा आं बांसिन डेटल होयो डेटलबो होयो ओमफ्रायहाय लिरिल साबोन नोंथांमोनहा मिथिगोन लिरिल साबोन बेखौबो आं फुयो बेजोंबो इउज खालामो ओमफ्रायहाय माबा सिन्थलजोंबो आं खालामो बिदिनो आरो आंनिया मोनसे बेल' सिगाङाव आं लाक्स होबाय थायोमोन मोखाङाव ओमफ्राय बेनि उनाव आंनिया माबानिफ्रायनो आंनिया जानला मोनला जालांदों आरोना बेयाव हाबा जाखांनायनि उनाव आं सिख्लायावबो बिदिनो बांसिन लाइफय ओमफ्राय हारमनि बेफोरजोंनो माबाया जेखौ बायनानै होयो आं बेखौनो दुगैयोमोन आरो आंहा बेबायदि गैया ओमफ्राय आं दिनैसिमबो मोखाङाव फेस वास बाहायफेराखै बेनो ओमफ्राय आं साबोनखौनो इउज खालामो ओमफ्राय आं हाबा जाखांनानैबो बिदिनो सिन्थल लिरिल लाक्स ओमफ्राय डेटल जेखौ मोनो बेखौनो बाहायो आंना बेबायदि गैया ओमफ्राय आं खोन्थाबावनोसै आङो पन्स क्रिम बाहायो बे नर्माल पन्सआ जेबो हवाइटबो गैया पन्स हवाइट बिउटि ओमफ्राय मोनसे माबालाय पन्स हवाइट टन ना माबो दंना बिदि नंलाय आरो खालि पन्सल' बेखौल' फुनो ओमफ्राय पाउडारा जाहैबाय पन्स चन्दन आं सिगां सिख्लानिफ्रायनो दासिम बेखौनो इउज खालामगासिनो आं जेबो बिदि आं होफेरा आरो मोखाङाव ओमफ्राय जेबो फेस वास आरिबो होफेरा आङो आरो आं साबोन दुगैनायखौबो खोन्थाखाबाय ओमफ्राय आंना जेबो प्रडाक्ट गैला आरो बेनो आं बेल' होयो आरो मोखाङाव क्रिम पाउडार बेल' ओमफ्राय जेबो आं होफेरा बेनो ओमफ्राय आं सानो फंबाया मोनसिगोन आंनि माबाखौ एन्सारखौ नोंथांनि कुइसननि एन्सारखौ बेनो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां मोनगोन आरो आं सोंदोंमोन नालाय खोन्थाबाय आरो नोंथांमोनहा आइ होप भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो चेनेलखौबो गोदानबा सोरबाफोर गोदान हाबफैफ्लांदोंबा साबस्क्राइब खालामनांगोन लाइक खालामगोन शेयार खालामगोन बेनो बाय